जोंनि कुसुगाव ओनसोलनि गङियायावहाय मोनसे जुब जुब अखा हाफुबाय थानायावनो गंसे न'खौ सिफायलांबाय। मानसिबो उन्दुयोमोन, थारमाने फिसाया न'आव गैयामोन, ब्रादारा खामानि मावहैदोंमोन। दा बिथांनि न'खौ गाज्रियै सिफायलांबाय आरोखि ना मैदेरा, हाग्रानि मैदेर फैनानै। दा नोंथांमोनहा नायलांनो हागोन माबायदि सिफायलांदों। मैदेरनि सिफायनायखौ नायग्रोनानै लादो। हरावनो सिफायलांदों मैदेरा बे न'खौ। गैला नै सिफायजोब्बाय लोगोफोर, खेरखा थेरखा नै खेरखाफ्रा बायलाजोब्बाय। हालदै दंमोन, हालदैयाबो अखा सिजोब्बाय। खम्बलफ्राबो नै गासिबो फोथा फोथि जाजोब्बाय। नै कुसुगाव ओनसोलनि सिङाव थानाय गङिया नाम्बार 1 महेन्द्रपुराव न' सिफायबाय मैदेरा। मैदेरनाव सिफायनानै फैग्राया। बेल' नङा, मैदेरा गोबां मानसिफोरनि खहाबो खालामबाय। न'बो सिफायबाय, बाख्रिबो सिफायबाय, मानसिबो बुथारबाय। थेवबो दासिमबो मैदेरनि बेबस्था जेबो गैया। मैदेरा दासिमबो उदखार खालामबाय थायो। हाग्रा बिफाननिफ्रायबो जेबो एक्सन लानाय जाया, रैखा होफैनाय जाया, माने रैखाथि होफैया पाब्लिकफोरखौ। बेखौ माबाजों गनजों ओरै सुंथानासो दोननांगौ। गोबां गाज्रिनो बायदों नै आलना, थसब, सौखि सेस गासिबो बुफायलांजोब्बाय, जेबो गैला, थेर बेथेर जाजोब्बाय। मा बुस्थु दंमोन बे न'आवहाय गैथायलायानो, बुफायजोब्बायानो। खेनसेनो गंनै हरायनि थिनथायाव जादों बे खामानिया। एथ'बां अखा हानायनि गेजेरावनो मैदेरा उदखार खालामफैयोब्ला मा जाबावगोन? अखा जब जब हानाय सम, दाथ' अफाय थानो जारलाबो जाबाय। मानोना दा अखानि बोथोर, हाखु दाखु अफाय लुब्रबनानै थानो हानो। बेफोरखौ सरकारा जेबो नायसनला नामा? अन्नानै एसे एनै नायसननांगोन। जोंनि एरियानि एसे गोनां गोनां मानसिफ्रा नायफैबा मोजां जायो। आं हरनो हादों इउटुबारनो। नै ओरैजाय नालेंखर बिफांबो सिफायलांबाय आरो हरै बागानफोरखौबो सिफायबाय खोमा, नायनाय जायाखै। बेखौ जालांबाय आरो ओरैजाय। नै बेखौ नायोब्लाथ' लाजाखाला, सेस गुन्द्रा खालामलांजोबखादों अयनायनो। सौबानो बायखायोखा। हगारला हरनो थिगाय नामा? बेबायदि सिफाय जाबाय थानाया जोंनि गङिया ओनसोलावल' नङा, जोंनि कुसुगाव ओनसोलावनो गोबां जाबाय। सोरबा बाख्रि सिफाय जानाय, सोरबा न' सिफाय जानाय, सोरबा मानसिया गाजालांनाय, सोरबा गाथारथाय जानाय, बिदि जाबाय आरोना। मेरला एटेक खालामजाबायबो मैदेरजों, जोंबो खालामजाबाय। जोंबो खनसे समाव हाबा जानानै फैदोंमोन, मोनाबोदोंमोन, जोंबो लामायावहाय सौदाव फैनानै खारनानैसो गदों। आरो जोंनि उनाव फैनाय जोंनि गामिनि बिदामोनहाबो टट'जों फैबाय थानाया टट'खौनो बुदोंमोन नाङैयावसो। मैदेरा बेल' नङा, मेरला मैदेर फैयो। माइयाथ' ओरैनो गायना होनायसो जायो, गोबां मानसिफोरनि माइखौनो जालांजोब्बाय। नाथाय दासिमबो जोंनि कुसुगावनि हाग्रा बिफाना जेबो एक्सन लाया। मा खालामगोन? मैदेरखौ गावोब्ला बेसेबां दाय मोनो, खिन्थु मानसिनि बेसेना बेसेन गैया। मैदेरनि बेसेनासो बेसेन गोसासिन दानि बिसिनि थाखायब्ला। जोंथ' बिदिब्ला गाथार जानांगौ नामा? न' बुफाय जाबाय थानांगौ नामा? जों मैदेरखौ माबा मोनसे खालामोबा जोंखौथ' दाय हमो, जोंखौथ' जेलसो जाहोगोन, माबा मोनसे खालामगोन। गावसोरबोथ' एक्सन लाया। अन्नानै एक्सन लाबा मोजां जायो आरोखि ना। मानो होननानै बुङोब्ला जों बिदि सिफाय जाबाय थानो हाया, जों बिदि उदखार खालामजाबाय थानो हाया। नोंथांमोनहाबो मिथिगौ, जोंहा मावनानै जाग्राजोब। सोरबाया माइ जाजायो, सोरबाया गय बागान सिफाय जायो, सोरबाया बाख्रि सिफाय लांजाबाय, सोरबाया न' गुन्द्रा गाफ्लायजोबजाबाय। न' सिफायनायाथ' बुंनो थांला, सानथ्र'नो हाला, गोबां जाबाय। आबाद खेथिबो मावनानै जानो हाला जोङो। बिदिब्ला मा खालामनाया गाहाम? बे मैदेरखौ जोंनि बे कुसुगाव ओनसोलावनो बांसिन जायो आरोना। नैबे जोंनि गामियावनो हाइस जाबाय बिदि घटनाया। मानसिबो गाथारजाबाय जोंनि गामियावथ'। न'आथ' बेल' नंला, मेरला सिफाय जाबाय, मेरला एटेक खालामजाबाय, मेरला मानसि खारनांबाय। दा नोंथांमोनहा कमेन्टनि गेजेरजों मा बुंहरनो सानो बुंहरदो। दानिया आङो बे हारि बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै एसेयावनो फोजोब्बाय। आंनि गोजोननायखौ जासिहरग्रोबाय। अन्नानै लाइक आरो शेयार आरो कमेन्ट खालाम, जाहाथे आंनि भिडिअखौ नोंथांमोनहाबो नायबाय थायो।